हेलौ लोगोफोर गामियारि सोलोंसालियाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै जोङो वाट्सएपनि गेजेरजों जोङो बोरै लोगोफोरजों ज'यै खनसेनो सावरायज्लायनो हायो बा भिडिअ कलिं खालामनानै जोङो माबा मोनसे सावरायनो गोनां दङबा जों ज'यै जोङो सावरायनो हायो बेनि सोमोन्दै जों सावरायगोन। अब्ला जोङो फैदो वाट्सएपआव थांनानै जोङो गिबियाव चाट थायो, बेनि उनाव स्टेटास थायो, बेनि उनाव कल्स थायो। कल्सआव जों थांनायनि उनाव नैबे गाहायाव आगदा फारसेनि एकदम राइट कर्नाराव जोंना नैबे प्लास बाटोन दङ, कलनि प्लास बाटोन। होमबा जोङो बेवहाय फार्स्टआवनो दङ निउ ग्रुप कल, नैबेयावनो खालामनांगोन जोङो। निउ ग्रुप कल खालामगोन जोङो सोरखौ? रेन्जा सारखौ, ओमफ्राय लोगोसे मिर बसुमतारी बिथांखौबो, बेजों लोगोसे बुहुम जिअ' बिथांखौबो। आंजों साब्रै जासिगोन, गासै साथाम जाखाबाय। साथाम सेलेक्ट खालामनायनि उनाव जोङो खालामनो हाबावला। गासै बेवहाय साब्रैल' जों सावरायलायनो हागोन बा साब्रैल' जोङो बे ग्रुपआव कल खालामलायनो हागोन। दायो आङो नैबेयावहाय मोनसे भइस कल दङ ओरै राइट साइडआव खनायाव, बेनि उनाव ओरै दङ भिडिअ कलिंबा जों ज'यै नुलायलायगोन। बेनिफ्राय भइस कलिंबा रावाल' जागोन ओरैजाय राइट साइडथारनि जिथुनाखि फन दङ बियो। भिडिअ केमेरा जिथु सावगारि नुदों बियो जाहैबाय भिडिअ कलिंनि। अब्ला आं भिडिअ कलिंखौनो खालामनानै नायनोसै। नै कल खालामबाय। दायो आं नैबेयावहाय दङ। बेवहाय सोर सोर फैयो नायदोनि। बोरो माथो, आदसा नुबायना? नुदों? सासेया हमाखै माथो, रिकानेक्टिं जागासिनो दङ। नै सासेया माने रिकानेक्टिं जागासिनो। साथामबो जों नुबाय, खिन्थु बुहुमा बेवहाय माने नुजायाखै, दानबाय। नैबेबायदि आरो थारमाने गासैबो जों साथामबो खनसेयावनो जोङो इन्टारेक्ट खालामनो हादों। दा सासेया अनलाइन गैयामोन, बिथाङा माने बेवहाय फैयाखै। दा बिनि थाखायनो जोङो साथामल' बाव कल जादों नालाय, साथामबो जोङो रायज्लायनाया बेवहाय ओंखारदों। दा बेबायदि आरो दा सासेया जोंनाव कलिं कानेक्टिं जाबाय थादों, खिन्थु बेहा माने नेट गैयाबा बिनियाव हयथ' बिथाङा मबाइला अफ जानानै दं, बा बिथाङा नेट गैया बेबायदि। हयथ' बिथांनाव रिंदों अब्लाबो बिथाङा दैखाङाखै, नैबेबायदि जानो हागौ आरो। दा बेबायदि नोंथांमोनाबो कल खालामनो हागोन। बेवहाय आरो थांनानै जों बेवहाय नैबे प्लास माबायाव होनानै बेनिफ्राय दा भइसबो खालामनो हागोन। भइसखौबो नोंथांमोना खालामनो हागोन। बेयाव सेलेक्ट खालामनो हायो नों सोरनो हरगोन, बेखौ सेलेक्ट खालामनानै नोंथांमोना बेबायदि गावजों गाव ज'यैनो जोङो सावरायज्लायनो हागोन। दा बियो मोनसे वाट्सएपनि मोजां फांसन होनना बुंनांगोन। बियो अलरेडि 2018 मायथाइयावनो फैनाय। गोबाङानो बेखौ मिथिया, नाथाय जायफोर मिथिगौ बिथांमोननि थाखाय जोबोद मोजां। जायफोर मिथियाखै बिथांमोना दा बेखौ बाहायनानै बयबो इन्जयमेन्ट लानो हासिगोन। आसा खालामदों बयबो मिथिबाय आरो बुजिबाय। नोंथांमोना जुदि बुजियाखैबा लाइक आरो कमेन्ट खालामनानै नोंथांमोना सोंहरनो हागोन। आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, लोगोसे लोगोफोरनोबो शेयार खालाम बे आइडियाखौ। लोगोसे नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोननाय थाबाय।